बे समाव मोनसे ब्रेकिं निउज रासियानि हमखि होनायजों बुहुमा मावग्लुंनो हमदों। ब्रिटेन हादरा लैथो सिङाव गोदोलांनो हागौ। इउक्रेन बादिनो ब्रिटेनाबो सिलिंखार जानो हागौ। गोहोगोरा हादर रासियानि आखायाव लैथोआव गिलु बालु हाथियार निउक्लियार ड्रन बम हगारनानै सुनामि सोमजिहोना सिलिंखार खालामनो हमखि होदों रासियाया। इउक्रेनखौ गाग्लोबबाय थानायजों लोगोसे रासिया ब्रिटेनखौबो हमखि होदों। मुलुगनि गिख्रंथावसिन गिलु बालु हाथियार निउक्लियार बमजों ब्रिटेनखौ सिलिंखार खालामनो होननानै हमखि होदों रासियाया। लैथोआव गिलु बालु हाथियार निउक्लियार बम हगारनानै सुनामि सोमजिहोना लैथोआव गोदोहोना ब्रिटेन हादरखौ सिलिंखार खालामनो हमखि होदों रासियाया। लैथोआव गिलु बालु हाथियार निउक्लियार बम हगारनानै सुनामि सोमजिहोनायजों ब्रिटेन हादरा लैथोआव गोदोथारगोनखौ रोखायै मिथिहोदों रासियाया। आरो बे गिलु बालु निउक्लियार ड्रन हगारनायखौ रावबो गुबुन हादरा होबथानो हानाय गोहोबो थानाय नङा होननानै मिथिहोदों रासियाया। 1600 फिट रेडिअ एक्टिभ टाइडल वेवआव बे गिलु बालु निउक्लियार ड्रन बमखौ लैथोआव हगारगोन आरो बेजों ब्रिटेन हादरा गोरलैयैनो लैथोआव गोदोगोन लोगोसे बुहुमनि मेपनिफ्राय गोमोरगोन होननानै बुंथिदों। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज रासियानि हमखि होनायजों बुहुमा मावग्लुंनो हमदों। ब्रिटेन हादरा लैथो सिङाव गोदोलांनो हागौ। इउक्रेन बादिनो ब्रिटेनाबो सिलिंखार जानो हागौ। गोहोगोरा हादर रासियानि आखायाव लैथोआव गिलु बालु हाथियार निउक्लियार ड्रन बम हगारनानै सुनामि सोमजिहोना सिलिंखार खालामनो हमखि होदों रासियाया। इउक्रेनखौ गाग्लोबबाय थानायजों लोगोसे रासिया ब्रिटेनखौबो हमखि होदों। मुलुगनि गिख्रंथावसिन गिलु बालु हाथियार निउक्लियार बमजों ब्रिटेनखौ सिलिंखार खालामनो होननानै हमखि होदों रासियाया। लैथोआव गिलु बालु हाथियार निउक्लियार बम हगारनानै सुनामि सोमजिहोना लैथोआव गोदोहोना ब्रिटेन हादरखौ सिलिंखार खालामनो हमखि होदों रासियाया। लैथोआव गिलु बालु हाथियार निउक्लियार बम हगारनानै सुनामि सोमजिहोनायजों ब्रिटेन हादरा लैथोआव गोदोथारगोनखौ रोखायै मिथिहोदों रासियाया। आरो बे गिलु बालु निउक्लियार ड्रन हगारनायखौ रावबो गुबुन हादरा होबथानो हानाय गोहोबो थानाय नङा होननानै मिथिहोदों रासियाया। 1600 फिट रेडिअ एक्टिभ टाइडल वेवआव बे गिलु बालु निउक्लियार ड्रन बमखौ लैथोआव हगारगोन आरो बेजों ब्रिटेन हादरा गोरलैयैनो लैथोआव गोदोगोन लोगोसे बुहुमनि मेपनिफ्राय गोमोरगोन होननानै बुंथिदों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।